सिखारबावाखै बियो खामानि गैया दामानि गैया सानथिं बाथिं माखौ उन्दुनानै सिमां थादों बेखौनो देन फै सालियाद बुगाले मालाय एथ' मोजां सिमां जमनायखौ नोंखौनो दानो होथारलां नै गिगोना नोंखौ आङो गियासो नों साला नोंखौनो र'लै आइखौनो गारथारालां नै नोंखौनो गिबाय आङो बहा थांखोब्रा रुवायालाय आइखौ मोनदों बेखौ हले गारथारालां गिनोबा हले ओइ रायजोफोर आंखौ हमथाफैथारदोलै हिनजावखौ देथारथारसै आङो ओइ माइ खाथियाव दंबा हमथाफैदोलै आंखौ देथारथारसै आं हिनजावखौ र' नों गादामला बाथारनानो नों माथों आइखौ मोनदों सालिया होसिगोन नामालै मोनथारदों बियो आंखौ सब समाय बाथ'बो थाग्रा बे आंजों कन्टेन्ट दिनखौ हगारथारालां देथारथारगोन आं होमाथारगोन नामा बे सालियालाय जानाय नंलालै सालिजों दलर थांना थाया नों आंखौ बुलाय दलर था बेयावनो दै बार बांना दार मानसिनि रागाया बिजावनो जानाय नालाय बिखौनो खारा थायनांसिगोन गलंगा मानो दाबो फैया जाखो मैगं खानाया एथ'बां गोबाव जायो रागायानो थांनोसो लुबैबाय आङो एसे गोबाव नेहैबाय आंखौ दाबो जाया बारा रागा जोंब्ला दानो ब्लड लोगोसे हमहैसिगोन आङो जाम्बा मालाय जाम्बा एथ'बां जाम्बा जायो गावनि गोसथोनायखौनो गिलायनाय बेबायदिबालाय बोरै संसार जागोनसै हाय नेबाय थानो बाबायलाय आं थांसै आङो लोगो हमनोनो आयलं गुमा गलं नोंना मैगं खानाया दाबो जायाखै नामा होद नोंहालाय मानो फैलायखो बालाय मैगं खानायावलाय आं दहायनिफ्रायनो नेगासिनो नोंनि मैगंखौ बायनो होननानै हैद आंनाबो दासो एख्रिनि जाहां जादों बोरो नोंनि मैगं खानायखौ नायनो आं ओरै फै जाम्बा आथिं लेवार दङ नोंनि मैगं खानायखौ नायनो आं मा साफार मेसिन इनस्टल खालामबाय थायो नोंलाय आयौ माथो थास' बिबार आरो दिंखियाबो होरो नाङा नैबे 20 थाखाखौ ला आरो आंनि मैगंखौ हरजोबदो होद आंनो बे 20 थाखाखौ नाङा आंनो एख्रिखौसो नांगौ बे 20 थाखायानो एख्रि जाम्बा जाम्बा बे 20 थाखायानो एख्रि आंनो 20 थाखाखौ नाङा आंनो एख्रिखौसो नांगौ नाङा आंनो नाङा नागार होरोलै आयौ जाम्बा मालाय जाम्बा एथ'बां जाम्बा मानसि थायोना आं बुंखाबाय बे 20 थाखाजोंनो बायनोसै होननानै नालाय आंनो नोंनि 20 थाखाखौ नाङा आंनो बेबायदि मानसिजों संसार जानांगौब्ला बोरै जागोनलै है मा आब'आबो आलासि जानो फैलायबाय नामा गुमैखौबो दहाय सिलायावसो जिरायबाय थानाय नुहुरदोंमोन आङो आलासि जाहैयाखैमोन हिनजाव गोदान खारनानै दंहैयो हिनजाव गोदान लायनो आं गुमैखौ हिनजाव गोदानसो खालामबाय होनबा आब'आ होद जेबो मिथिलाय लाङालां बेफोरखौ बाद होदो फैलायबाय जानाय नंला हमथादोलै बिखौनो जा हमथादो लाजि गैया आरो बिखौनो जा हमथालै आं थाङा नोंलै बुगाले आं थाङा महा सिस्टेम हिनजावफ्रा बेलाय गामसाखौनो दोन नोङो दा थांगोलै आङो थांगोन जालालै सालिजादजों ओइ गादामला फैना फै नोंलाय हा माथो खालामनाय जाखो बेलाय लासिं सिं लाजिनानै बिजामादैया न'आवसो खारलांलाय लांबाय लाजिनायसो नुदों नोंहा न'आव थाथेरा बियो फैगोन ना फै नोंलाय गादामला गोख्रै फै ओइ गादामला ओइ सालिजा गामसाया लाबोदों गामसाया बेजों बोरै थांनांगौ जाखांलाय लासिं मासिंला लासिंसिंसो होनदों नोङो फैगोन ना फै नों न'आव
आं न' बोरै थांब्रा नोंनो आंखौ सामब्राम बुबाय थायो आं थाङालै आं थाङा अ बुजानायखौसो गिदों नोङो आखला मोजां मानो बुजानांगौ नोङो खामानि मावजा नोङो गोख्रै फै आं थाङा न'आव गोख्रै फै आं थाङा होनदोंलै बुगाले आं थाङा होनदोंलै फै आं थाङा होनदों जल्दि फै नाय आं थाङा होनदोंलै आयु फै फै मासि अखालै नों बुगाले गाखो फाग्ला फाग्लिफ्रा लासिं लक्षरायो ये ओंखाम जालांदो गोरलै थाथ'दोलै थांसै लाजिनायसो मोनलाय लांबाय आङो मा देखायफैबाय थानाय जायो नै माथो आदैसो दंफैलाय बा मासि मोजांलै बेनालाय टेबोलखौनो नांलाया माथो बेनोलाय र' थांनि हाब आदै बिराद मोजां फेसिलिटि खालामनानै लाबाय नोङो माथो टेबोलखौनो नांलाया माथो आंबो नों बायदि खालामनानै लानांसिगोनलै र' आदै नों फैदो आदै नोंबो जौ लोंना आदै न'आवलाय बेसे गोबाव थाबाय थानोब्रा न'आव थाबाथाय नांलायखौलाय दावराव दावसियानो जोबनो रोङा आच्छा आदै गोसोथोनना लानाया बिदि जाबाय थायो नामा माथो सामफ्रामबो बिजिजों बुजाबबाय थाना खोनाबाय थायो आंलाय माथो होनबावनोलै आदै मा जाबावगोन गोसोथोनानै लाफ्लांनानै जारलासो जाबायना आङो गोसोखांबाथाय मिनिनोबो ओंखारो गाबनोबो ओंखारो आङो हा मा गाबनो मिनिनो ओंखारलायनाय जाखोलै आदै देलाय माबादि आंनोबो खिथालाय एसे हाब आदै नों खोनासंबा थांसैसो औ दे खिथा जेब्ला आं बेखौ गोसो थोजेनदोंमोन अब्ला बै समाव
मा खालामनो जाखो बेलाय फाग्ला ओइ सना खनसे खुदुमलै खुदुम मोननाया गोबाव जाथारबाय नाङा आइ दङ फैलै सना खनसे खुदुमनि फैलै सना फाग्ला आइ दङ फैलै सना हासिबाबो फैलै सना सोर फैदों हाट माथो बेखौसो दंमारोलै ओइ थादोलै सना आइ थङालि सोर फैयामोन हो सोर फैयामोन सोर हौवानि राव खोनादों आङो सोर फैनांगौ गद' सरावलाय मालाय सिला सिमनायावलाय सोर हौवानि राव खोनादों आङो सोर हौवाजों रायलायबाय थाया सन्देहआनो बे थाब थाखाय नालाय साथामनो खोनायाखै बे सोर फैनांगौ मालाय सिला सिमनायावलाय जानला मानला नङाहाय बेटि आंथ' गंगानि ड्रेस गानबाय गंगानि मेथाइखौनो खोनासंसै आं Lumaseriri बा माथो आसला दिनै जाखौबो थारदों माथो एसे बिना लोंनांगौलै साला सुवादनाव आदै अबावमोन नै बैथिं जलायनो थांदों आं माथो गंगान ड्रेस गानलायनाय जाखो औ आदै बेसेथो गामसा गस्ला गानब्रबनोब्रा बेफोरखौ गाननांगौलै बेफोरखौ नोरै सोनाबावसो नै आदै आरो बरनफिननो हाबावसो नै हाब आदै आंनो लोंनो एसे होलांदोब्रा फैसा थाइसेबो गैथारा जौखौ फाग्लायासो 20 थाखानिल' बोराय मानसिनि जौ लाबोनायखौ नों लोंनो लुबैदों होलांदोब्रा एसे लोंनो होलांदोब्रा एसे आदै गैयालै गैया एसे होला है साला सुवाद नायगोन नोंखौबो र' सानसे माब्लाबासो मोनगोन नोंबो साला सेंग्रा मानसियानो लाजिया आंहा नैबेखौ ना बाथोनजों लोंहैनांगौ बेखौसो बिबावदों बेबायदि जायो सेंग्रा मानसिया मावा दाङा ला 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 रावबो गैया खोमाहाय हैद रावबो गैया खोमाहाय रावबो गैयावनो दोंसे मेथाइ स्राय दाना मोसागारनोसै हां Adalwi yang denang beng party geyabla haba zaya haba zaya ए फाग्लिया मा जालाबायखो बेलाय मा हारसिंनो दौदिनि जाखांनाय बायदि मोसालाबाय थाखो बेलाय सख'गोजोनै ग्रोम ग्रोम मटर गारिजोंसो आंखौ लांफैनो आदा ग्रोम ग्रोम मटर गारिजोंसो आंखौ लांफै ए गादामला नोंसो मा लांफैलायखो ए सना हा माथो हारसिं दौदिनि जाखांनाय बायदि मोसाग्लांबाय थाखो नोंलाय आंहालाय गोसानासो मोसादों दा नोंहालाय मा लांफैलायखो नैलै सना आं गस्ला फाख'ना खनाव जिराय दंमोन बेखौसो सुथेना होफैदोंमोन आं नोंनो नै सुथि गोनां मा जाखादोंसै नोंनिलाय मा होयोसै नोंलाय आंलाय नैब्रा सना आं नोंनो साना फाजा लाबोदोंना सुथेना होदोब्रा बिदिजों बुरखायबाय था नों आंखौ सुथेदोब्रा सना लाबो सब समाय खामानियाव थिनबाय थाग्रा बियो थांदो आइ दङ थांदो थां ओइ सना बिदि नङालै है मासि अयनायब्रा होद दे बुले थादोलै आं थांसै ओइ सना ओरै जोंथिं फुलै ओरै जोंथिं
खानायखौ मोननानै गैया मैला जाजोबथारबाय खर'आनो दासो मोजां मोनदोंब्रा आदै सना मा जाखो ओइ गादामब्लानो जोंनाव फैबाय थाथोंसैहाय ओरैनोबा आइया सन्देह खालामबाय थायो रायजोफोरनो खिन्थानानै हमनानै हाबा होबा मा जानांगौ जाखो मोजांसो बिदिबाथ' आंहा मोजांसो आंहा नोंखौ ओरैनो मोनलांथारगोन इस लाज गैयिया जाहोनो हाया गारा हाबा जाय माथो आं दानो हाबा बिदि नङालै सना गाराया जाबाथ' मुलिया ओंखारखागोन ना बेखौलाय मा सिन्था खालामदों नोंलाय मा आंनि न'आवलाय बायदि जागोन आं नोंखौ सना लारि लारि फुखुरि होगोन आं नों सना खर'आव गाननो गोसो बायदि गाननो मावै दाङै जाहोगोन आं नोंखौ नायै बेदरै फुना हो दे आं बिदि खस्थ' हाबा जायाहाय गादामला फैदों नोंसोरो दाउलाफोरखौ होथारनां ए सना नों मा बोलै जानाय खारनांसिगोन गादामला आरो बेयावबो दाउला मासे दंफैबावोसो ए बिखुनजो आं नोंनि फिसाजोखौ जेबो खालामथाराखैलै खौबा हले दिनै ओरैनो हानायखौ फुजा फैदोंमोन आङो खौबा हले दिनै आं खुमब्राजों खालामथाराखैलै नोंनि फिसाजोखौ आंखौ थांनो होदो आंखौ थांनो होदोलै बिखुनजो आंखौ थांनो होदो आयदा बिमा बायदि आरो नोंखौबो गारा आङो बेटि ओइ दुद दिजे उरे मा जानाय उन्दुनायल'ब्रा बिसोरलाय आंहाबो मानि टेनसन जादों साला बिसोर उन्दुनायल' ए सालाफोरखौ ओइ दुद सिखालाय मा बुंनो बुं खोनागासिनो आंथ' बे बुगालेखौ मोनगोन ना मोनला जाखोब्रा ओइ दिजे उरे मोनगोन ना मोना जाखोब्रा आं बे बुगालेखौलाय सिन्था खालामना सिखारा बुस्थुलैनायाव मानो मोना जानो मोनगोन लानोबो हागोन हाया सुवादा साला थौ लानो गोसोबा दानो खावना लायसै बेखौनोथ' सानदोंमोनलै आंबो ओइ बुन्दुफोर हिन्जाव खनाया इसिबां गोरलै नङालै जोंना ओरैनोबा लोंनानै आखाइफ्रा थोर मावजोब्बाय हिन्जाव खनायाबो इसिबां गोरलै नङालै एसे प्रेक्टिसाव थानांगोन ना नंगौथ' बडिफ्रानो जाला रानजोबलांथारबाय लोंनायफ्रानो बारा नालाय ब्रा थोर मावनायफ्रानो खारनो रोंलायलांला बिदिबा मा खालामनाय मोनजागोन हैद बिदिजों जामारनाय नंलालै गाबोन फुङाव ओंखाम जाखांनानै फै प्रेक्टिस खालामनो थाखाय जागोन नालाय नोंसोर लरफोरजों बरिया लाव मारो दासो बरिया बिखुनजो हायखौ सिगि होथारनांगौ देन्जार जादों नोंनिया हलिबा आरो बुगाले सनाखौ बोनानै लांथारनांगौ माथो दासो दा बरिया माथो बरिया हिट दासो जादों लागाव साफोर नोंसिनि जरानो जर होख्लाय माथो बरिया होखाव ओरैनो नोंसोरखौ लोंहोबाय थायो आंहा बेदरै फिसाजों होख्लाय माथो बरिया गोसो होनानै माथो दासो जादों बरिया हिट ओइ बुरजा लुसाथारबाय मोजां गोसो होनानै बानाय हो ओइ आंबो थाखाथारनालै ओइ जाथ'बाय ओइ स्टप जाथ'बाय आं बुगालिनाव भिडिअ कल हरग्रोनि र' बुदों र' रिंदों बे गादामलाया मा भिडिअ कल हरलाबायखो बेलाय ओइ गादामला बुं मा ओइ बुगाले सना बोरो बिखुनजोआलाय होलाय दंबा ओइ ओरै फैलाय मा जालायखो नै फैलाय मा खालामनाय जाखो हा बिखुनजो नै नाय नुबाय गिदिंना बिखुनजो नुनानै गिनाय मोनाखै लागाव देखायना हो आसोल लागाव देखायना हो नोंखौ दमहैगोन बिखुनजो नुबाय गियाखै बिखुनजो गियाखै बुगाले आंसो सोरनो बावरनांगौबा बेगार मारिगोन मोजां मासे मोजां जों बिखुनजो नै गाथामब्लासो गिदिंना गियाखै बिखुनजो गिदा नुबाय दा गिबाय साला दाना सरगारबाय ओइ र' जाथ'बाय
ओरै फै खाथियाव फै खाथियाव आंनाथ' बिखुनजोआ गिखाबायलै नोंसिनि केरेटखौ थोर थोर गिखाबाय बियो गाबोन सानाव लायनांगौ थु है गादामला बिदिजों बोरै जानांगौ जाखो बिदिजों बोरै हिनजाव मोनबोनांगौ जाखो नोंखौबोथ' गुन्दा बायदि नुनांगोन ना बै दाख्लै आदै जौ फाग्लाखौसो गंगार ड्रेस गाननाय नुदोंमोन आङो बेखौनो लायनोसै नामा अब्लासो नों गुन्दा बायदि नुगोन आरो बिखुनजोआबो गिगोन नङाब्लालाय बोरै मोनबोनो अ नंगौथ' औ लायनांगौ बिदिब्लालाय लायनांगौ थु गादामला नोंसो माथो जादों नोंलाय मा जालायखो बोरो बिखुनजो लोरिया लेंहर लेंहर आयै नायफैलाय नोंसोर फैदों मा जालायखो ए गादामला नोंसो मा जाफैलायखो मा जानोसो होनदों नायलाय मा बेलाय ए सिनायमाराखैसो नोङो ए माथो मोखांनायखो होख्लायदो हैया जासुवाद देबिन दाउला माथो रोंखो बिसोरो दाउला गादामला रोंखो खेला फैबाय थादोंना नोङो दाउला माथो मोनखांफैबाय थादों सामफ्रामबो डिस्टार्ब खालामफैबाय थानाय आंनि न'आव Bodo. Hugar, daula baru, hugar. Dikur bar, nusiau. Hanjau sikau fैदों आंनि न'आव नायफै रायजोफोर नायफै रायजोफोर फै गादामला मा खालामनो जाखो बिलाय जोंबो नों मिथिया जा सानजा हाबा जानांगौ फैदोलै सुदा थाङादों गादामला एसेबां उख्रा गादामला थाङा बिदि मोनागौना हाबासै आंबा हुगारदों गादामला थाङा गादामला थाब लां नै सिंजों माइनि सिबरबाय बाराबा आं नोंखौ गादामला थाब लांदो आइ खमदों जालालै आं गारना खारबाय आइ खमदों आं मिथिलालै फाग्लाफ्रा दाउलाफ्रा लांमारथारबायसो आंनि फिसाजोखौ र' नोंसोरखौ रायजो लिंनानै मिटिं खालामनो हायाबा मानसि नङा आंबो आग्ला बिदिनो जायो हिनजावखौलाय नोंलाय बिराद खस्थ'सो मोनदों आदै औलै आदै माथो होनबावनो आदै नोंखौनो खनसे गाव होनसैलां लों आरो नै जानोबा हट जायाबा माथो नै आंनिया आदै ओइ आदै औ आदै हिनजावखौ लायोब्ला माहाजोननि फिसाखौ लानांगौ सम्पति मोननाय बै मा होनो बिमा बिफानि एसे मोननाय सम्पति मोनबोनायखौसो लानांगौलै आदै एसे एनै सुजुग हरनो हानायखौसो लानांगौलै दानि नागिरथारदोंमोन फिसाजोनो स्कुटि बायना हरनाय सना रुफा बायनानै हरनाय मा आखल बियो आंखौ मा खामानि थिनामोन लाजिया नोङो गामि गिदिं गिदिं जौ लोंनो जल्दि न'थु आं दासो फैथारदोंलै लोङाखैनो आङो आदैजोंसो रायलायगासिनो दंमोन आङो आं बेफोरखौ जेबो मिथिया जल्दि न'थु नुबाय आदै हिनजाव मोजांनि जादा हामालै बिहामजो हामा ओइ बोराय नोंखौ दाद होगोनसो आङो मिथिबाय गोख्रैसो गादामला रलै थांगोन आङो र' होद आदै थाथ'दोलाय आं थांसै दानो दावरावासो बारा थांनांगौबा थांसै मा जाबावगोन दानि बिहामजोफोरजों बिहावबो सिनाया हौवाबो सिनाया होद आंबो थांसैलै होद आं सेन्देला बोरै थांखोब्रा बेनो गोनदांलै थांनोसै आं न'आवनो ला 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 ला
बे साला गलङा मानो दाबो फैया नोंखौ दिनैबा हरै गारथाराहाय आङो बिखा बिख्लो सोमावग्लुंजोबखागोन आङो ए माथो बेलाय दिलायसैलाय हाबाव थांनो नागिर जाखो बेलाय मा खालामनो जाखो बेलाय ओइ र मा मा खालामनो जाखोब्रा बेलाय थ'दो थांसै अबाव थांनो थु जायखिजाया है नों लेखनाथ' बारा मोजां नङा ओंखार मा जाखो ओइ फाग्ला मा जाखो फाग्ला अबाव थांनो नागिरदों नोंलाय आंहालाय नोंनाव खारसननोसो थांनो नागिरदों ओइ र फाग्ला र नागार होद फाग्लि मा खारसनलाबायनांगौ जाखो बिदिजों गनो नों गलं बिदि नङालै देलाय नुवाखै नों आंखौ सामफ्रामबो थास' आथिं थास' बिबार फाननानै जानांनायखौ आंबो नोंखौ मोजां मोननाया मोजां मोनो नाथाय न'खरनि हालादनो मोजां नङाबा आं मा खालामनो दासो जादों दा दासो लाइनाव फैदों आंबो नोंखौ मोजां मोना नोंहा मोजां मोनोथ' नोंलाय आंखौ मानोथो सिया खालामो नोंलाय आंखौ मानोथो एथ'ग्राब लाजियो आं नोंखौ बेसे मोजां मोनो बिदिनो थाबाय थादे सना रावबो सिख्लाजों रायलायनाङा दे जुदि आं नोंखौ गुबुन सिख्लाजों रायलायनाय नुयोबा दा आं जेरै खालामदों बिदिनो मोगथाङावबो खालामगोन आं खारसनहैगोन आं नोंनाव बेखौबा हले मिन्थिखा नोङो बिदि नङालै देलाय दे थाथ'दो दे दानो सोरबा नुबा मेगन सालायगोनलाय ओइ फाग्ला आंना थफ्लाया नो थाथ'दो दे औ दे गादामला माथो रोनावलाबाय थाखोब्रा बे सालिजारालाय नै बेयावनो दं आं जेरावबो थाङाखै माबायदि थारुन लाबोदोंलाय माबायदि थारुन लाबोदों मोनामनायाबो दहायनिफ्राय संनाय माबा रोदासो ओंखारलायदों गावनो संनो रोङाखै खोमा थारुनखौसो कमप्लेन होदों इ लाजि गैया आं संनायखौ जाबै फैनानै र' लायनो आं मा जातनि हिनजावखौ मोननांगौ मोनखोब्रा आंलाय नै नाय नोङो नाय हाब नों मारगौथ' जेरै हानाय ओरैनो दङ फ्रेमफ्रानो सोलायथाराखै माथो हा माबोरै एसेबो मोनथारै जाखो आमायालाय हाब आमाय मा लाखोब्रा हाब बानायसो नै माबा माबि मैगं लादों आं नै मैथा दं दालि दं थारुन दं हाब थारुन औ नांगौमोन नामा मा थारुन बियो नांगौमोनथ' थारुनखौ मोनगोना मोनासोबा हाब बानायसो थारुनखौ बुंलायनाङा नै लामायावनो माखासे जोबखाथारबाय एसेल' खाथारसै एकदम गोदौगासिनो ग्लेब मोनथारो बानायसो थगायमाराखैथ' आमाय हाब बानायसो जायगानि मानसिखौ नुबाय थानायखौ मानो थगायनोब्रा बानायसो बेदरजों जा बिराद गोथाव जागोन आंना हिनजाव ओरैनोबा रागा खराथारलै फेजाल मोनलायलाङो आं दे होनबाबो सेरसे लाखिनोसै आं लाखिमारनोसै दे हाब आमायाथ' मोजां मोनना बुंथारदोंमोनब्रा माबोरै बिदि जाखो लाबलाय नायनां जाथिथि दै स्रां माथो थारुनाबो रोदा गोजामार एसेबो मोनथाराखै मा सिग्रोब गोरा बोरैबा थांफ्लांदोंलै बोरैबासो खुसें जावखाजां बेथा नोमाजों माबायदि हिनजाव मोननांगौ मोनखो आं सानसेबो सुख गैला सानफ्रामबो बुजानो